हेलो लोगोफोर नै आंहा आइ आफाजों फैदों बङाइगाव पार्कआव नोंथांमोना नायदो एसे बङाइगाव फार्स्ट टाइम नुबाय बेनि भिडिअ बानायनो जानानै बर' गथ' ना हाखा गथ' गथ'फोरनि Hah? Sikit tuh. Logoper na kon nay tay này. Ni mana deh, sanda na rồi ye. On thayon ma bana ne. Hatu na pa man thunya dunya na da ne. Ram. Aquarium. Này yan na ni nama. Sabrina Scalpio, Milky Koi Carp. Lah, sumena nale. Amor koi. Oh, amor koi disita the world. Korean fish. Gini lah. Di sumena halina pula yo madat gracias auratas. Exercise दिख रहा है मछली को tikli mas. Ay, nakama, lantai galau na. Wow, so beautiful. Aidey, man punya na. इसका नाम क्या है? इसका नाम नहीं है. Ay, uy. Ay, Manipur pura. Oh, अच्छा. Ayu, Bhagwan. Bye.
आरो बेवलाय आयु कौनसी प्रजाति का इतना टिकलू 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 गिदिंजोब्बाय लोगोफोर wow this is so beautiful unique fish লাগি গেছে নাকি পিকচারও नैखौ नायफायबा रामस्लि सबनिख्रुइ मोजांसिन बेखौ नुबायलाय लोगोफोर नायदो इनि माबायदि वाव नायबाय दे लोगोफोर ओमफ्राय जोंहा नायना नायनो नायलाय खोन्थागासिनो सरि ग्लासखौ लानानै नायनानै दिहुन जाबाय हेलो गाइस कम ऑन वाव स्वीटर लोगोफोर नायदो नैया मा मोननाय दोङो लकेल नानि नाम साइन्टिफिक नेम मा जायगानिफ्राय फैदों वेस्टार्न पेसिफिक ओशन मानिफ्राय नै नैखौ नायफायबाय नै सावनाया मानि मासे गोदोसमोननिया थैनासो दोङो ना माइले माथो नायानो नुजाथारा खनायाव दङ most beautiful थांनोसैहाय ओइयाव थासोनाय मुवा ओइयाव बरिया कालारनि नै माबाया औवा दंफाङा
बेनिफ्राय लोगोफोर गोबां आइटेम दङमोन नोंथांमोना नुनो मोनगोन इयाव वाटार पार्कबो दङमोन खिन्थु दा बन्द जाना दङसो नामायोथाय ओमफ्राय सानजौफुआवसो फैबायना आरो सिजोनबो नङा ओंखायनो आरो दा थांनो ओंखारबाय थरसे बाथा जाखांसै होलाय बिस्कुटबो गैया गैया सरि एख' होननानै